थ' फंबायखौ गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना जेरै जोंखौ सापर्ट खालामो आरो जोंखौबो सापर्ट खालामलांबाय था फंबायखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना थ' बिदिनो उनावबो लोगो मोनबाय थागोन होननानै आसा थाबाय आरो फंबायखौ बिसोरो गासैबो धेमाजिनि गोजा आरो ना बिसोरो एखेबारे इनि दाखु गोजा ओइ रुम थांनानै बिसोरो दमहैयो फैसा लाबाय थायोनो धेमाजिनि एसे आलादा आलादा नोंसिना इथिंगालि फैनायखौ मा होनना बुङो इथिंजाय फैसो होनखायो जोंना दारे इथिंजाय फै मास मोनसे नांगोन नोंनो जोंनि माबा सिखायनो मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो थ' अके गाइस थ' फाइनालि दा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आङो सोरनाव दङमोन थ' गाइस आङो माने गपि ब्लग लानावसो दङमोन नालाय ओमफ्राय दा माने जोङो जमानो माने एमबि गावरिमाखौ जोङो लोगो हमनो थांनायदो आरो ना सिमेन्ट सापरियाव माने थायो आरो ना बर्तमान इयो बेनिखायनो जों माने लोगो हमनो थांनो नागिरदों आरो ना गाइस ओमफ्य नैथिं दोङो ब्रमन दे ब्र हाय होनना बुं हाय थ' ब्र'आबो आंनि चेनेलखौ नायखायोनो नायो ओमफ्राय आंबो लोगो मोनना बहुत मोजां नांबाय आरो ना मोजां नांगौ नायनानै एकदम बरिया दा जोङो ओमफ्राय इथिं दोङो गपि ब्लग इथिं न'आव बाय एसे देलायबाय थादो इयो ओइ नै देलायबाय दे नाय नै देलायबाय नै देलायाखैमोन आं गस्लासो गानदोंमोन दा जोङो साथामबो जमा थांसै थ' नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्ट दोङोबा नोंथांमोना भिडिअखौ जोबनायावलासै नायबाय थादो गाइस अके गाइस नुकुल ब्लग नां बेदर जाहोआ जायो निरामिसबाबो जायो सयाबिन टकाय दोदो दे गाइस नावबा नुकुल ब्लग आंनो दोनो जाहो एसेबा टेनसन गैया थांबाल' एडभान्सआव खबर हो गाबोन बायदि थांगोनबा साननै सिगांल' खबर हो आंखो गासैबो जागोन दे होमबा गाइस नोंथांमोना नायलांबाय था जोङो थांगोलांसै नङाबा टाइमा लेट जाबा मोनागोन दै हेलो नुकुल ब्लग फेमिलि नुकुल ब्लगनि सोरबाफोर सिख्ला दंबा आंखौ नायसनहरदोलै एसे नुकुल खोन्थादो नुकुल ब्लगनि फेमिलिफोर सिख्लाफोर आं एसे नायसनहरदोब्रा नै बोरायलाय लांसिगोन बेरायनो थांदे गावरिमाखौ माने गपि ब्लगनिया दारिया मोनबाय दै गाइस बिसोरना हाबा जानांगौ सोरबाफोर कमेन्टआव बुंहरदो हाबा जानो सम जाबाय सोरबाफोर जानोबा फैखादो नंगौ नङा फैखादो नोंगौ एकदम सानै नांखागौ ओइनो ब्रह्मना बैथिंगालि उनफ्राव फैबाय थादो ब्रह्मना खारबो लागाव धेमाजि लागाव बियानि धेमाजि लागाव धेमाजि सयथिबोले नुकुल सयथिबो नोंनि साबसक्राइबार सिख्ला दंबा लामा थागोनलां जागोन गासैबो जाजोबगोन दा बर्तमान आङो नै एमबि गावरिमा आब'नि रुमाव मोनफैबाय दै गपि ब्लगा लाना फैदो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै आब'खौ नै नै आब'आ जोंनिया साहाबो फुदुंनानै होदो आरो ना ओमफ्राय साहाखौ जोङो दा लोंग्रोनानै लानोसै दायो गोथाव जागोन ओमफ्राय आङो साहाखौ लोंग्रोना लानि आरो ना बेनि उनाव आब'दो मोजां सावरायसिगोन आरो थ' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ना मा बुङो आब' दे खेबसे टेस्ट खालामना नायनोसै आरो ना साहाखौ जोंहा गपि ब्लगा टेस्ट खालामबायनो मारै नांदो आंबो टेस्ट खालामना नायनोसै आरो खनसे थ' गाइस नै दा आङो आब' फुदुंनाय साहाखौ खनसे टेस्ट खालामसै आरो ना मिठा जादों मिठा थ' गाइस जोबोद गोदै मोजां नांदोंबा ब्र' नोंबो एकदम बरिया जादों जोंहा बर' सासेया टेस्ट खालामाखैनो दाबो दै आं टेस्ट खालामबाय लागाव मोजां नांदो दे थ' गाइस आं दा नै आब'नि साहा फुदुंनायखौबो लोंखांबाय आरो ना ओमफ्राय इयावनो जोंहा नै ब्र' सासे लोगो मोनबाय माने इदि गोदोनो सिनायखायो खिन्थु इदि गोदो लोगो मोनाखैमोन आरो ना थ' मारै नांखो ब्र' लोगो मोननानै मोजां नांबाय माने मोजां नांदों ना थ' आंबो इदि गोदो मिथिया आरो ना ब्र'निया इथिंगालि होनना न'खौ आंबो मिथियामोन ओमफ्राय दा खोन्थानासो मिथिबाय आरो ना ओमफ्राय नै जोंना आब'आ बिराद गोथाव साहा फुदुंनानै होबाय आरो ना थ' माने सापाताबो बरिया हिसाबनि नांखादो ओमफ्राय सिनियाबो हिसाबनि नांखादो बरिया फुदुंदो मोजां नांदो आरो ना थ' आब'आ गासै मोजां दे आं इदिखौनो मोजां नांखायो
ओमफ्राय आब'आ जोंखौ फैनानै आंखौ ओमफ्राय लोगो मोनना मारैनो आंखौ आब'नि रुमावथ' हाबनाय जाबाय जोङो ओमफ्राय दे आब' दिनैसो फार्स्ट लोगो मोनखादोंना आंबो मोनथियाखैमोन माने आङो फैदोना आब'खौ आङो लोगो हमगोन सानदोंमोन खिन्थु आंनियाव कन्टेक्ट गैयामोन ना ओइ जेम्स मोननि गामियाव थांदोंमोन आब'आ इयाव आं लोगो हमगोन सानदोंमोन आरो ओमफ्राय नाम्बार साम्बार गैखाय कन्टेक्ट गैखाय माने लोगो हमनो हादियासै आरो ओमफ्राय दा दिनै लोगो मोननानै बाहाय मोजां नांदो ओमफ्राय गपि ब्लगाबो एसे हेल्प खालामना होबाय आरो ना थ' बेनो आरो ओमफ्राय आब'नियाबोथ' सिनाय लोगो नोंथांमोना मिथिखायो अब्लाबो नोंथांमोना खनसे चेक खालामबानो जाबाय एमबि गावरिमा होननानै डिसक्रिपसनाव थागोन ओमफ्राय आब' ओरैनो मायफोर बुंदो आरो आंनि चेनेलाव फंबायखौ गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना जेरै जोंखौ सापर्ट खालामो आरो जोंखौबो सापर्ट खालामलांबाय था फंबायखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना थ' बिदिनो उनावबो लोगो मोनबाय थागोन होननानै आसा थाबाय आरो फंबायखौ थ' आब'मोननिया जुनाय मोना गामिया ओमफ्राय नैयाव थायो आरो ना सिमेन्ट सापरियाव जोंनिखौथ' थांनाय जानाय नंला दा थांनाय जाथ'नाय नंला दे देनां थांबा थांसिगोन आरो दे होमबा न' थ' गाइस बेनो आरो ना आङो आब'खौ लोगो हमनो होननानै सानबाय थानाया दिनै लोगो हमबाय थ' एसे गोसोफोरखौ मोजां नांबाय आरो ना माने थ' गाइस दा बर्थमान जोङो आब'मोननि रुमनिफ्राय माने जोङो फैबाय आरो ना बिसोरो गासैबो धेमाजिनि गोजा आरो ना बिसोरो एखेबारे इनि दाखु गोजा ओइ रुम थांनानै बिसोरो दमहैयो फैसा लाबाय थायोनो धेमाजिनि दाखुफ्रा माबा गारिया फाग्लालैलाय बाबा बै होबोखायो दखन फाइनालि जोङो इथिं थाबाय दा जोङो मोनसे स्टेसनाव मोनफैबाय गाइस थ' नोंथांमोना नायनो हागोन सिमन सापरि होननाय स्टेसन थ' गाइस नोंथांमोना गोबाङानो मिथिखागोन दै आरो जाय आंनि भिडिअ नायो इ साइडनि नोंथांमोना मिथिखागोन ओमफ्राय जोङो इथिंगाले ससे बेरायनो होननानै फैदो ओमफ्राय जों नायखाबायबो स्टेसनाथ' बिराद गोलाव ओइथिंगालै ओमफ्राय जों इथिंगाले थाङा ओमफ्राय जोङो दा इ ससेनिफ्राय इथिं बाख्लायनानै ओइ बे पाहारखौ नुदोंना गाइस इ पाहारथिंगाले जों एसे बेरायहैगोन ओमफ्राय इसोर ब्रमोना आंखौ माने बेरायनो लाना फैदो आरो ना एसे थाबायनो होननानै बेनिखायनो दा जों इथिंगाले थांनोसै गाइस थ' नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस आरोना थ' नैबे बे हाजोफोरखौ नुदोंना गाइस तामान गिदिर आरो माने थांबाबो मोनग'या नांबाय थायो ओंखायनो जों थांथ'ला ओमफ्राय नैबे फिल्डआव जोंना लिपिका आब' एक्ट्रिसाबो मोनसे एलबाम लादोंमोन आरो ना माबा गां नांगौ बिदि गोदै गानखो नैयाव लिपिका एक्ट्रिस आब'आ माने इयाव माबा लादोंमोन भिडिअ शुट लादोंमोन दे गाइस थ' नोंथांमोना जायगाखौ नुना सिनायनोबो हानाय आरो सिनायबो जानो हानाय गाइस आं इखौ मिथिया जिखुनु जाया आङो सिनाय मोनदों नालाय बेनिखायनो बुंबाय आरो ना ओमफ्राय गाइस आङो दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय जोंना आब'खौबो लोगो मोननानै दिनै एसे मोजां नांबाय आरो ना थ' आगोलावबो लोगो हमनो साननानै लोगो हमनो हायाखैमोन ओमफ्राय नै ब्रमोन भिडिअखौ फोजोबनोसै आङो गपि ब्लग गासैबो इथिंगाले दंजोबो जमानो दा आङो भिडिअखौ इयावनो फोजोबनोसै नोंनि मोनसे बाथ्राखौ आलादा खोनादों आरो ना जोंनि मोनसे बाथ्रायाव इथिंगालि ना मा होनो इथिंगाले फाय इथिंगालि फाय माने जोंनियाव इयो होनफेरा आरो ना ओमफ्राय नोंनिखौ खोनानो माने एसे आलादा मोनबाय नोंसिना इथिंगाले फायनायखौ मा होनना बुङो इथिंजाय फैसो होनखायो जोंना डाइरेक्ट इथिंजाय फै मास मोनसे नांगोन नोंनो जोंनि माबासो हेलौ गाइस इथिंजाय फै एकदम आलादा खोनाखायो माने इफोरखौ बाद दे नै आंनिखौ खोनासं हेलौ गाइस इथिं खारबो बिराद सर्ट आरोना माने इथिं धेमाजि डिस्ट्रिक्ट साइडथिं माने लारायनायफोरा एसे आलदा जायो आंबो बाय बेलेग नांदो खिन्थु एमबि गावरिमाबो आंनि बुंनायफोरखौ बुजि मोनदों मोनाखैबा थ' इनि बुंनायाबो एसे आलदा जायो आलदा इसोरनाबो एसे आलदा जोंनियाबो एसे एसे बोरैबा नांदों आङो खाथि-खाथिबाबो सब आलदा जाजोबो थ' होमबाबो जोंनिथिं जि बुङो इखौनो बुंबाय आरो ना आरो मथे सोलायनो हानो नङा होमबा थ' होमबा दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन जय बर' हारिनि जय धेमाजि डिस्ट्रिक्टनि दे होमबा गाइस बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लाबो बाय